मोनसे दुखुनांथाव जाथाय जाय जाथाया सहायथाव नङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालागाव गामिनि प्रबन बसुमतारीनि आंगो बिसि अनजालि बसुमतारीया थांनाय 1/12/2022 खालार खालि फिसाजो थाखो 4आव फरायबाय थानाय पिंकी बसुमतारीनो बाजाराव गानग्रा गस्ला जि लायनो होननानै थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि दिनैसिम न'आव गिदिंनानै फैफिनाखै। बहा मा जादों, बहा थांखो, दुखुथिया नखरनि सुबुंफ्रा दासिम जेबो खौरां मोनाखै। दा गासै फिसाजो पिंकी बसुमतारीजों लोगोसे दुखुथिया नखरनि सुबुंफ्रा जोबोद हालाय हाफाय जानानै दं। बेनिखायनो नखरनि सुबुंफ्रा सोरबाफोर बहाबा खबर मोनोब्ला फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नाम्बार 8099119817। नों माला फैफिनो बाबाबो नोंखौ गोसोखांबाय थायो, आंबो नोंखौ गोसोखांबाय थायो। नों माला फैफिनो आम्मा? बाबाबो आंबो नोंखौ नेबाय थायो आम्मा। नों माला फैफिनो आम्मा? नों फैफिनो आम्मा। दाखालि बिस्थिबार, थांनाय बिस्थिबार, बे बिस्थिबाराव आं माइ हाहैदोंमोन। माइ हाहैनायाव बियो फिसाजोखौ गस्ला लायनोसै होननानै बुंदों। ओमफ्राय दासिमावबो आं खबर मोनाखै। आं दासिमावबो बेखौ नेगासिनो दं। दा माहाय थांदों आं बेखौबो जेबो खबर गैया। न'खरफ्राथ' जेबो जालायाखै। अह, दावराव दावसिबो गैया। आंनि हाबा जानाया 13 बोसोर जाहैबाय। गथ'आ सासे। रायजो राजाफोरखौ नुयोब्ला नैबे आंनि खावलायनायाव फनफोर हरोब्ला मोजां जागोन। नैबे मबाइल नाम्बारफोर होनायाव फैफिनजानो लुबैयो आङो। बेखौ फैफिनोबा आं एक्टिभ खालामफिननाय जागोन। आङो खबर मोनाखै। दा माहाय थांदों आं बेखौबो जेबो मिथिया। दा बिनि फिसायाबो गाबगासिनो दं आरो बिनि फिसा गाबनायावहाय बियो अननानै फैफिनोब्ला आङो बेखौ एक्टिभ खालामनाय जागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।